पार्सनेल बिसिनि न'खराव सावरायलायनाय मोनसे हाबाफारि लादोंमोन। बे न'खराव थांनानै माने नांगोलनि माखासे वार्कारफ्रा सिखा माने रड माखासे एकदम मा होनगोन बेखौ माने अमानबीय माने खामानिफोरखौ बिसोरो मावदों। मोनसे न'खराव गाग्लोबहैदों। बिथांमोना जेननायखौ नुहुरखाबाय जे बेबायदि बिसिबांनि जाथाय खालामगोन जेनगोन। बिथांमोना फाग्ला जादों दा। खोनानो मोन्दों रिहन दैमारिया मायां पास सासे माबा नागिरदोंनो अजा नागिरदों थाबिस नांगौ बिथांनो। मार्टिना जेब्ला न'आव थांनो दाखालि फन खालामहरदोंनो मार्टिनखौ माने मायां पास मोनसे जादुगर लाना फैनो बिथांखौ फन खालामबाय थादोंनो। दा मायां पासजों बेफोर सोलिया, बेफोर जेबो खाथिया। मार्टिना नगावनि बेस्रा बिथाङा मायां पास माने मोनगोन नामा होननानै बिथांखौ फन खालामहरबाय थादोंनो। बेफोर मायां पासआनो जा माबा अजानि थाबिस थुबिस बेफोरजों जेबो खाथिला। मानो होनबा एबार रायजोनि जिथुनिखि दैबाना जिथुनिखि सुनामि बेखौ रिहन दैमारिया थेनो हानाय नङा आरो। प्रुफखौथ' आङो खनसे बिदिनो बे इलेक्सनाव नमिनेसननि टाइमाव बिश्वजित दैमारिखौ आं ओरै गोबानाय नायदोंमोन आरो। गोबानाय नायनायाव ओरैबायदि जिउजों थाबिस गोजा आयु मोदोम बे आखाइफ्रा थाबिस गोजा। ओमफ्राय उनाव आङो लोगो लोगो माबा न'आव फैना दुगैफैबाय। माबा माबिफोर जादु दनाफोर दंदांलै होनना दुगैफैबाय आङो। एसे एनै खाथिबो दांलै ओंखायनो हिनजावफ्रा ज' ज'बो थांलायलाङो साफा सानैया बिसास होलायलाङा आङो। बिथांमोननि आखलानो माने तालिबान बायदि। जेब्ला बिटिसि इलेक्सनाव बिथांमोना देरहाबाय, अन्नानै जोंनि इउपिपिएलनि सोद्रोमाफ्रा भट होदोंमोन दै, बेयाव देरहाबाय। जै देरहानाय लोगो लोगो बिसोर ओरैबायदि गाग्लोबदों तालिबानफोर बायदि आयु गिलुब बालु। दा बेफोरो मोनसे मुगैथाव खामानि। सासे आइजोखौ मोसौ दामब्रा बायदि मानो होसोनांगौ? रेप खालामगोन नामा बिसोरो? बे इलेक्सननि नामाव चान्स लानानै बिदि खालामनाङा। बे आलमायाबो जोंनिनो बर' फिसा। जे बिपिएफनि माखासे वार्कारफ्रा माखासे मुगैथाव खामानि मावनायखौ जों ससियेल मिडियायाव नुनो मोन्दों। जे थासारिया खोब गाज्रि जागोन बेबायदिबा। दा दाखालि गारि बुख्रुबनाय आरो बेल' नङा, बिनि सिगांबो बे हाजोजुलियाव मोनसे न'खराव जे बेवहाय रिं मेरिजनि थाखाय बिसोरो न'खराव सावरायलायनाय पार्सनेल बिसिनि न'खराव सावरायलायनाय मोनसे हाबाफारि लादोंमोन। बे न'खराव थांनानै माने नांगोलनि माखासे वार्कारफ्रा सिखा माने रड माखासे एकदम मा होनगोन बेखौ माने अमानबीय माने खामानिफोरखौ बिसोरो मावदों। मोनसे न'खराव गाग्लोबहैदों। बेयाव थांदोंमोन बिथां आलमा दैमारि, बिथांनि बियादै जायो आलमा बसुमतारी। दा बे न'खराव गाग्लोबना आलमाखौ होसोदों जाहैबाय आरो बिसोरो मोसौ दामब्राफोर बायदि। दा बेफोरो मोनसे मुगैथाव खामानि। सासे आइजोखौ मोसौ दामब्रा बायदि मानो होसोनांगौ? रेप खालामगोन नामा बिसोरो? बे इलेक्सननि नामाव चान्स लानानै बिदि खालामनाङा। जे आलमायाबो जोंनिनो बर' फिसा। दा बिथाङा गावनि देहाखौ खस्थ' खालामनानै थिखा सिखा मावनानै एसे गरनैसो रां आरजिनो हादों। बेबायदिनो जोंनि बर' आइजोफ्रा बेबायदिनो गरसे गरनै रां खामायना सानैसो मानसिया थाखा फैसा बानायबाय। बे खोब बाख्नायथाव। मानो होनबा जोंनि ट्राइबेल आइजोफ्रा थाखा फैसाजों गावखौ गावनि आथिङाव गसंनो लुबैयो। माने नों मेघालय, नागालेण्ड, शिलं बेफोरबायदियाव नोङो गोबां जोंनि बे बर' आइजोफ्राबो ट्राइबेल माहारिफ्रा बेबायदिनो आइजोफ्रा बेबायदिनो गावनि आथिङाव गावनो गसंनो लुबैनायखौ जों नुनो मोनो। खोब बाख्नायथाव। खिन्थु बे इलेक्सननि टाइमाव मोनसे न'खराव गावसिनि पार्सनेल बे हाबाफारि लानायाव बेयाव गाग्लोबहैनाया खोब मुगैथाव जादों। मोजां जायाखै। बिथांमोना बेफोरखौ बन्द' खालामनांगौ। बिथांमोननि आखलानो माने तालिबान बायदि। जेब्ला बिटिसि इलेक्सनाव बिथांमोना देरहाबाय, अन्नानै जोंनि इउपिपिएलनि सोद्रोमाफ्रा भट होदोंमोन दै, बेयाव देरहाबाय। जै देरहानाय लोगो लोगो बिसोर ओरैबायदि गाग्लोबदों तालिबानफोर बायदि आयु गिलुब बालु। बिटिसि सेक्रेटारियाव गाग्लोबग्रोनाया बे बिपिएफनि लाइमोनफ्रानो गाग्लोबग्रोदों। बेबायदि आरो बिसोरनि खान्द'आ मोजां नङा। बेनिखायनो आं गुरैयै खावलायहरदों बेबायदि जाथायखौ खालामनाङा। मोजाङै मोजां इलेक्सना फैगोन थांगोन, मोजाङैनो जालांथों आरो थासारिखौ गाज्रि खालामनाङा। मानो होनब्ला गासैबो जों बिदा फंबायनि गेजेराव बे इलेक्सना जानानै थांगोन। बेनिखायनो आं गुरैयै खावलायहरदों नोंथांमोना बे खामानिनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो मुगैथाव माखासे लोङै जायै माखासे खामानिफोरखौ बिथांमोनखौ खोब बारानिफ्राय बारा खालामलांनायखौ जों नुनो मोन्दों। बेफोरखौ आं खावलायदों जोंनि दैदेनगिरिफोरखौ, प्रहाहनखौ एसे टाइट खालामनांगौ। मैयाबो गारि बुख्रुबदों। बिथांमोना जेननायखौ नुहुरखाबाय जे बेबायदि बिसिबांनि जाथाय खालामगोन जेनगोन। बिथांमोना फाग्ला जादों दा। खोनानो मोन्दों रिहन दैमारिया मायां पास सासे माबा नागिरदोंनो अजा नागिरदों थाबिस नांगौ बिथांनो। मार्टिना जेब्ला
न'आव थांनो दाखालि फन खालामहरदोंनो मार्टिनखौ माने मायां पास मोनसे जादुगर लाना फैनो बिथांखौ फन खालामबाय थादोंनो दा मायां पासजों बेफोर सोलिया बेफोर जेबो खाथिया मार्टिना नगावनि बेस्रा बिथाङा मायां पास माने मोनगोन नामा होननानै बिथांखौ फन खालामहरबाय थादोंनो बेफोर मायां पासआनो जा माबा अजानि थाबिस सुबिस बेफोरजों जेबो खाथिला मानो होनबा एबार रायजोनि जिथुनिखि दैबाना जिथुनिखि सुनामि बेखौ रिहन दैमारिया थेनो हानाय नङा आरो एसेनोसै नोंथाङा जेननायखौ मिथिखाबाय दा बेनिखायनो अजानि मदद लानो गोनां जादों नोंथाङा बुंनाय बायदिब्ला आं खोनानो मोनदों जेनेबा बिथां मार्टिना नगावनि नालाय नगावआवसो दं नालाय मायां पास माखासे माबाफ्रा बिथांखौ फन खालामदोंनो जे जेनेबा नगावनि जादुगरफोर बा थाबिस साबिस मोनोबा देरहानो हागोन बेबायदि मोनसे नाजाथाबदों आरो बेखौ खोनानो मोनदों आरो थाबिस लाबाबो देरहासै दिनैनि दिनाव बिसायख'थियाव है बे थाबिसफ्रा खामायो मिसा खोथा बेफोरबो बेखौ बिसास खालामो गुबुनफ्रा बेफोर थाबिसजों माने अजानि माने बेखौ मा बुंगोन बेखौ माने ब्लेक मेजिक ना बुंलाय बेखौ जादु दना ना बुङो नोंथांनि बायदिब्ला दिनै रिहन दैमारियाबो थारमाने थाबिस लानांगौ थासारिसिम फैदों बिसोरो फोथायो बेफोरखौ खोब फोथायो फोथायनानै लायो लानायालाय राजमहनिफोर लायो सरन बर' आरो रिहन बिसोरो बिश्वजित दैमारि बिसोरो महनिखौथ' लाखायो एसे एनै खाथिबोदांलै ओंखायनो हिन्जावफ्रा ज' ज'बो थांलायलाङो साफा सानैया बिसास होलायलाङा आङो बे आरो नोंथांनाव माबाफोर प्रुफ बेबायदि दं नामा नोंथाङा डाइरेक्ट प्रुफखौथ' आङो खनसे बिदिनो बे इलेक्सनाव नमिनेसननि टाइमाव बिश्वजित दैमारिखौ आं ओरै गोबानाय नायदोंमोन आरो गोबानाय नायनायाव ओरैबायदि जेव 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 थाबिस गोजा आयौ मोदोम बे आखाइफ्रा थाबिस गोजा ओमफ्राय उनाव आङो लोगो लोगो माबा न'आव फैना दुगैफैबाय माबा माबिफोर जादु दनाफोर दंदांलै होनना दुगैफैबाय आङो बेबायदि जादों आरो बे नमिनेसननि टाइमाव बिथाङा देरहादोंबो देरहादों देरहानायालाय बे समाव एसे गरमजों दा बेनिखायनो रिहनाबो नागिरदों बेबायदि नागिरबाबो खामानि जायालै थारमाने एइबारनि बारहावायानो बेलेग खुनु फैदों बिसोर देरहानायनि माबायानो गैया माने उमुकनि बेसेबां भट फैगोन उमुकनिफ्राय बेसेबां भट फैगोन बिसोर मोनसे केलकुलेसन खालामदों जुदि रिहन दैमारिया देहा मोनसे बा हल बडि जुदि थाबिस लायोब्लाबो देरहाया दिनैनि दिनाव देरहाया थाबिसखौ लानो प्लास्टार लेमनेसन होथोंब्रा होमबाबो देरहाया बियो